tei जों आगिबो IPF दिनै सामनो खालाय दङ ताक बाहायन हाय IPF दिन सामनो खालाय थांनो IPF दिनै डिमान्ड टिप्रालेन अ बेलायखि नांगौ टिप्रासानि बागै टिप्रालेन बागै जों सभा खालाय थानाय चिनि सभा टिप्रालेन IPF दिन बिसिंति टिख्लायनाय आपसुक साइनो आनखौ बुंथाखै तिनि आरो खरबसो जयन रेखा तिनि आरो जों दिनै आगि वेस्ट डिभिजनाव दंमोन जों गोनै फायका चिनि अकलाव गोबां बरक दङ बरक फायनो हाय आगामि दिनाव जतन फायनाय तेरेक थांमोन आगला हाय IPF तिनि किफिलमान तामरि किफिल माकले पयला हामबाय चिनि खरां न जों टिप्रामाथा एक समय थांका आइपनो आरो जों अनेक खन जों सामु खालायका सामु खालायमायाब्लाबो जों आरो सेटिफाइस मोनलिया ताइ जे IPF तिनो जों आगिवा 2009 जे कस्तखै तुइ फैमनि आरो नि जे दाबि रक आबरक जों पगिमैया तंगै चिनि जे कस्त खायदे तंग अब बेलाय गाहाम गे अबनो पगिमैयान बागैनो जों तैसा हाइन हाय अस IPF ति ननो जों खालायफिनाय हिनै तैसा वानसुबि जों फायबिका जाखु मो आन मुं बिजय देवबर्मा हामबाय जोंनि मिडियानो चिनि खरांनो दिनै 23 तारिख 10 मार्च 2022 दिनै रबिबारनि सालो चिनि पार्टी IPF टी तेलियामुरा डिविजन कमिटी बाय जुगालजाक बा आरोनि चिनि जरा नेतृत्व रबाय तुदुल जागिनो दिनै आरो चिनि ताको मिंटू देवबर्मा तै ताको विजय देवबर्मानि नेतृत्व गोबां मानसिनि पार्टी IPF टी विगत दिन विभिन्न राजनीतिक दल कुबुलि थांजा तब तीसा बरा रियलाइज के वानसुगै जखनो जगह थांफोनो जोंनि पार्टी IPF टी पे त्रिप्रालेनि दाबियो तो माने अबन स्लाइते काहाम कुन राजनीतिक दल करै जों थांमानि अब्लाबो जों अनेक किसु नखा अनेक किसु सिका आंनि जों जे दलखम थांसित जों अदलताय दंनिया नै तिनि पार्टी IPF टी व तैसा ब्रक किफिलि फैबिका आबन बागै जों तिनि जोंनि पार्टी IPF टी नेतृत्व जोंनि अरक बांमा दंगो जोंनि सेंट्रल स्पोकपार्सन दंगो एजिएस दंगो तै तिनि गोबां एजिएस रा कब्जा काचों तिनि जों आनुष्ठानिक भाबे जों बरनो नाहानाय आगामी दिन एवं ब्र नेतृत्व हिसाबै तिनि एडभान्स तिनि आनि आगरतला फायनो ब्र तिनि चिनि आसुथाय बा चिनि कौशलयते नखुंगो तिनि फाय ब्र खबजागै ब्र नेतृत्व जों जयनिं रेखा एवं आगामी दिन पतर कैसा पांडा फैनाय बागै ब्र तिनि जों साइक्लांगो अब अवश्य जों गंनाय लोक पार्टी IPF टी गासाय दङ एवं काबुत कानाय एवं जों निर्वाचन लड़ाई हुईते त्रिप्रालेनि लड़ाई पर्यंत जों माइ आसा न खाय थानान बागै जों जतन प्रस्तुत एवं ब्र जत चिन लगे तिनिया आउन बागै जरारि नानै ब्र तिनि चिन आरो जयनिं रेखा आसमा हामबाय बोलो यो बसे बरो अब बरो लगो गोबां मा फेमिली प्राय 2,500 फेमिली न फायनाय अब जों आगामी दिन हयतोबा आगामी मासो ब्र जों काउरिका अब आगामी मासो जों आनुष्ठानिक भाबे ब्रनि जागावनो तेलियामुरा वेस्ट डिविजन दा ईस्ट डिविजन वेस्ट डिविजन आरो जयनिं प्रोग्राम